खुलुमबाय नायगिरिफोर आंनि गोदान जानायनि भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बराय हरलायबाय आसा खालामो दिनैबो आंनि जानायनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै थ'दो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांनोसै फिसाजो उन्दैजों गथ' गोरलैनि रायलायनो माने आंना रायलायनायानो गथ' गोरलैनिसो ओंखारफ्लांबाय थायो आरोना थ' आं दिनै जानायाव लादों लाफाजों ना एवनाय थालिर एवनाय आलु बाथोननि थाखाय नै बानलु माबा गोमोन सावनानै लालायबाय आरोना बानलु बाथोन सिफ्लेनोसैलाय गोथावनो आरो जायफ्रा आंनि जानायनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना नायदोलाय दिनैबो अननानै जायफ्रा नायनो मोजां मोनो नायदो आरोना सनाफोर थ' आरो मोनसे खोथा सनाफोर जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै भिडिअसफोरखौ नायनानैल' डाटा मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो कमेन्ट खालायनानै दोन आरोना मोजां कमेन्ट खालायखायो आंना साबस्क्राइबार आगैमोना थ' बेबायदिनो अननाय होबाय था सापर्ट खालाय भिडिअसफोरखौ दसेबाबो बाया मोजोमा टाइम होनानै नायखायो आरो बिदिनो अनसायलांबाय थादो थ' आङो बाथोनखौ सिफ्लेग्रोनानै लानोसै आलु बाथोन लाफा ओंख्रिबाथाय आंहा आलु बाथोन जादेरनो लुबैयो थाव गोथां एसे होना लानि र' फिसाजोआ जाखांबाय उन्दैया नै खाथियावनो थालिर भाजा जानानै सिरि खोनासंगासिनो थ' नायलांदोलाय सनाफोर दिनैबो अननानै जोबजासिम बाथोनखौ सिफ्लेनानै लागोनसै बिमा बुरै नालाय आंखौ होनो साबस्क्राइबार आगैमोना बानलुआ आदौनो रोङा नामा बानलु सेरसेया खयदिन थाङो आब' बाजै होननानै सोंहरो बानलु सेरसेया जोंना खुनुरुखुम सप्तासे थांद्राया आरोना बानलु बिराद जायो नालाय जोंहा ओमफ्राय नानि गोरलै दं बानलुखौ माने एथ'ग्राब जायो होननानै बुङो नालाय जेबो जाया आरोना नानिया जोंना जेबो उसुबिदा गैया बानलु जाबाबो मानसिफोरना खिलुनाय जायो मालुनाय जायो खोमा सोरनाबाफोर ओमफ्राय जोंना जेबो उसुबिदा गैया आरोना मामिया उन्दैया जोंना सनाया थ' ओंखायनो आरो आं बानलु नङाबाथाय जानोबो हाखाया नालाय ओंखायनो गुवार राबन जाग्रा बायदि बायनानै लानांसिगोन बरिया थ' जानोसै सनाफोर आङो दे लुबैनाङा दे सनाफोर जानोसै नै आलु बाथोनजों फार्स्ट आलु बाथोनजोंनो गब जागोनसैलाय नै लाफा गोबाब सोरनाबा बबेथिंबा सुलाबारिबो होनो नामा लाफा गोबाब होनो आरो जोङो खारै होनाय स्लब अरनांनायनाय नंला डिस्टार्ब खालामदों फिसाजोआ बिराद गोथाव मोनजादों सनाफोर लाफा रुनाया ओरैबायदि हिट मोनजाखादों आलु बाथोनजों ना एवनाय
थ' सनाफोर दिनै जानाय भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो जायफ्रा जानो लुबैदों आगैमोना थ' दिनै भिडिअखौ आं बारा गोलाव खालायला थ' आं भिडिअखौ थाब दोनथ'नोसै सनाया उन्दुनो ओंखारथारबाय जोंना सुवानो नै थ' दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन नाथाय आंनि जानाय भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना दसेबाबो टाइम होनानै नायदो थ' बाय बाय